माबाया दाबो थांनो रोङाखै न'आव मा मोनबाय थादों बेयाव ओइ मा थेन्थावबाय थादों नोङो हा आयु रखरा ओइ नों मा बेयाव थेन्थावबाय थादों हा नोंहा न'आव बिसिना गैया नामा दङलै बाबु दङ गासिबो दंजोबो फारसेनिफ्राय दंजोबो माइ माइरं न' फेन फ्रिज गासिबो दंजोबो माथ्र' नोम्मादैयाल'सो गैया नोम्मादैया ओमफ्राय नोंलाय जानाव बेफोरबायदि उन्दुना थानालाय मा मोन्दों मोनाखै जेबो मोनथ'वाखै नाथाय मोनगोन नोम्मादैखौ मा गोदाव सोराव खोथा बुङोलै नोङो थां बेयाव उन्दुफैबाय थानाङा न'आव बिसिना दङबा उन्दुयै थां आइ बिबारि बहा थांनायमोन नोङो मादैखौ लांनो फैलायबाय खोनाहाय सकाव थांदोंमोन आङो हा नोंहालाय माबाफोर खामानि दंमोन नामा खामानियालाय जोबोद गिदिर खामानि दङमोनलै खामानिया माने ओरैबायदि नोंसा मादैखौ हरदोलै आंनो लांसै आङो आं हारसिं जाथारदों मानो बुजिया आइ आंनो ओंखाम संना होग्रा मानसि गैया दादै नोंलाय मानो ओंखाम संना होग्रा मानसि नांगौ माथो नोङो ओरैनोबाबो ओंखाम संखायोनोलै दादै रांखावरि मादैनोबो माथो नोंसो ओंखाम सङै होबाय थायोमोननो होमबा नोंनो ओंखाम संना होग्रा मानसि गैयाबाबो जायो माथो नोंलाय गावनो संनो हाखायोबा बिदि नङा आइ बिदि नङा आं दा हारसिं जाबायना हारसिं ओंखाम खुहाबालै संनोबो गोसो जाथारा संनो गोसो जायो जाया बेखौ नोंसो मिथिसिगौ आरो जिखि जाया मादैया नोंजों थाङा आरो आं बेखौसो मिथिगौ हेंगार हरना नोंसोर हेंगार हरबा आंजों थांगोन खोना एसे थांगोनबा माबा थाङि मानसिखौनो मानो बेफोरबायदि जबरदस्ति खालामनानै लांनो नागिरदों नोंलाय थां न'फोराव थाङा मादैया औ दादै नोङो बेफोरबायदि मादैखौ लिंबाय थानांला मिथिगौ ना मादैया जेमान लिंबाबो थांखाया बिदिबालाय आंहा मा जागोन आइ मा जागोन आखाइ दं आथिं दं हारसिं संना जाबानो जाबाय मालायखौलाय मानो लामा नायबाय थादों थाङि मानसिफोरखौ थां न'फोराव नोंसा मादैखौनो आङो लांनासो हगारथारगोन दिनैसो थाङा बियो सानसे नङा सानसे आंजों थांथारनांगोन बियो आं बे सासे मानसिखौ नायनो बासोबायलै आरो जोंहानाव फैजानो मा बाबाय आं औलै मानसिया माबा फाग्ला रखमसो जालांबाय औलै मा थागरमा बुनोसो लुगैसोबाय आं मानसिखौनो जेन थेनसो हमथाना थायो आं नाङा बुनाङा मानसिया आंगा रखम जालांबाय फाग्ला थाब दुगैनानै ओंखाम संनोसै मुसुन बाजै मा दाबो दुगैखाङाखै ना मायो माबा दुगैखायाखै र' मानोमोन आगै आंखौ खिनो ओंखारसोदोंमोनलै दे थाब दुगैनाय बाजै माने बै मोनसे फायखानायाव आदाया हाबदों सेसथानियाबा आंथ' मेकआप बक्सखौबो लाफायासै मा जागोन दा आं मेकआप बक्सखौ लाफाबाबो जागोन दे दुगैनायाव दा जुदि बियो आंनि रुमावनो थाबाय थायो मा जागोन आंनि गोसोम महरखौ नुबाथ' बिसोर आंखौ जोबोद रागा जोंखागोनलै गासिबो मोनगोन दा आं मा खालामनो मायबा मोनसे आइडिया दिहुननांगोन सनि आगै माइ बाजै गाज्रि मोनाबा नोङो मोनसे खामानि मावनो हागोन ना जागोन दे बाजै मा खामानि माबा आगै आं बायजोआव दख'ना गांसे लामना दोनदोंमोनलै रानबाय खोना लाबोनाय आं बे दख'नाखौनो गाननो नागिरदोंमोन नोंहा गुबुन दख'ना गैबावला होमबा दङ थेवब्लाबो आं बे दख'नाखौनो गाननो गोसो जादों गाज्रि मोनाबा लायनाय र' होमबालाय लायनि दे बाजै नोङो थाब दुगै दे आंखौ माने खिनो ओंखारदों जागोन दे थां लायनाय लायनि र' लैथोस्रिया दख'ना लायनो थांनायावनो आं मेकआप बक्सखौ लाबोनोसै सनि आगै दख'नाखौ लायनो थांदों ना र' नै बाजै फैदों र' हाखरफोराव लांसै थाब मेकआप खालामसै आं एकदम मोजाङै दुगैया आं दिनै टेन बाल्थिंसे लुब्रबगोन दिनै जेबो हुआ उखाम मेकआपखौ खालामसै आं बाजै जाबायना जायाखै आंखौ थांखिनो ओंखारथारबाय एक मिनिट नोंना दिनै माने इसेबां गोबाव जादों ओरैबा माथो थाब जायो माबा आगै दिनै आंना खिनाया गोबावथार जादोंलै माने आंनि उदैया एसे गाज्रि जादों दिनै गेस्ट्रिक जानाय रखम बेनिखायनो गोबाव नांबाय दिनै दे आदायाबो दाबो खिखाङाखै बाराबा ओंखारसिगोनलै आंना बाजै दे थाब र' नै जाबाय र' दख'ना गानदों र' आं दख'ना जाबाय दे दानियाबा मेकआप बक्स आरो आयनाखौ दख'ना सिङावनो सोना लाथ'नोसै आं दुमब्रांब्रां नुदोंसो ना मायोबा
नुवाखै खोना दे ओरैनोबाबो बियो आंखौ बारा थाल लानाय नङा मानो होनबा बियाबो थाम खिनो ओंखारदों नालाय बेबासो ओंखारथारसिगोन नामा नै जाबाय थांदो खिनो ओंखारदों खोना खिदो मोस्रोम बाजै एसेबां गोबाव दुगैबाय नों दिनै नै दख'नाया बेसेबा खिनो ओंखारथारबाय आंखौ थान्नो थानो हाला आं दे बेयावनो जेन थेन बासिबायदि दिनै आंनि गोसो महरखौ नुबाथाय आंखौ खम गाज्रि मोनगौमोन बिसोरो आब' मोनाबा मा खबर आं सानफ्रोमबो सानो रायज्लायनो होननानै नाथाय आं आब'खौ गियो मोस्रोम दुगैखांबायना खायाखै आइया नोंखौ लिंहरदों साहा फुदुंनो आलासिफोर फैदों र' थांगासिनो र' दे थां नेरसोन नोङो बायजोआव थां मानो आयौ आं दख'ना गाननो नायदों दे होमबालाय दख'ना गानखांनानै फै दे औ जागोन दे आलासिनि आलासि आंखौ नायनो फैबाय थादों सानफ्रोमबो आं लाजिनायसो मोनसोयोहाय मा खैना गोदान जाबाथाय एसेबां फैयो नायनो मानसिफोरा खैनाबो लाफ्लांबाय थांनोसो लुबैसोबाय आं न'आव हामाला थगमासिगोन आं जेलनिफ्राय आं थानो बासोबायलै पापि जांगिलाया साला आंनि थाखा फैसा सनाफोरखौ लाना खारनानै आरामसे जयै जाबाय दङ आंसो जेल सिङाव बै पापि जांगिलाया जाला एम्फौ नांनानै थैगोन हेलौ सार मेडाममोन आं दाबो गनो जायाखै नामा आंहालाय मा दाय दङ एसेबां आं रावखौबो बुथाराखै दे नोंसोर मानो फोथाया हगारदोब्रा हगारदो आंखौ हगारदो बेफोरबायदि थाबाय थानो हायालै फाग्ला जागोन आं हगारदोलै हगारदो आइ बांबुलिखौ आं बुथाराखैथ' बुथारदोंबाबो बै जांगिलायानो बुथारदों आं मिन्थिगौ साला पापिया बिनि थाखाय आंसो जेल जानांबाय मोनदों साला आंबो हिनजाव गदाय जाफैनाया जांगिलाजों थाख्लायानो केमन मोजांमोन आंखौ जाब्बायसि अनखायोमोन आंसो मानो थाख्लानि अननायखौ बुजियासै दासो बेसेबा फस्थायोहाय आं बाला रावजोंबो सैजालाबो आङो जेलनिफ्राय गबाथाय सोरनोबा खामानि मावनानै जानोसै आं थोरसि लथा सुनानै जि सुनानैनो जानांसिगोन आरो माथो खालामबावनो रावबोथ' आंखौ सैलायानो रावबो लाखिला मा खालामबावनो आङो गावनि एसेबां मोजां जिबनखौनो थेर बेथेर धंस' खालामजोबना लाबाय गायदे सिलिखा बाजै मोनाबो आंखौ एसेबो सैखाला बेथो दाथ' आरो बिहामजो जनायजों हि भगबान बिहामजोआबो जा रखम रांखिनिखा आंखौ बाव लाखिबावनो बिसोरलाय गसाय आंनि जिबनालाय मा जाबावगोनलै आंनि जिउआ मा जाबावगोन नायदोलै आंखौ एसे नायहरफिन आंनि आइ आफा नफरत की इस दुनिया को मैं छोड़ के जाएगा आंनि आइ आफा नफरत की इस दुनिया को बे फाग्लाया थांबायना थायाखैबा थांबाय मादै थांबाय आङो बिसोर सानैखौ ना बेसेबा नायनो बाबायसो बिबारि आंबोहाय आं नोंसानाव थाबाय थाब्ला बे थाख्लाया फैबाय थागोन खोनाहाय आं बेनिखायनो थानोनो बाबाय आं थांसै खोनालै आयै अबाव थांनो दा न'आवबोथ' अनजाल'सो थाहैबाय खोना बेनोथ' थाहैबायसो खोना मालाय गावगायनि न' नालाय आयै आं अनजालु थाबा थायालै लागिबा आं बेयावनो थाबाय थागोन आं अनजालुनि मोखां नायनो बासोबाय दे सानैबो बोराबो थांनांला दे जोंहानावनो थादो बिबारि गाज्रि मोनाबा नोंसानावनो थानोसै दे नोंसोरनि अनगा सोरथ' दंबावो जोंफोरनिया आब' मानो गाज्रि मोनलाबायनो जोंफोरलाय आंथ' नोंसोरखौ जोंहानाव थाबा बेसेबा मोजांसो मोनगोन दाथ' आरो मोस्रोमाबो गैला नोंसोर थांबाथाय बेसेबा दरसिसि हारसिं जागोन आं टिल्लुआबो आरो बेनो न'आवनो थानो नागिरा गिदिंथिंबाय थायो आंसो हारसिं जायो ओमफ्राय बिबारि मोस्रोमनि हाबा जाबायना जायाखैबा आं मैया फन खालामदोंमोन बा रिसिभ खालामलायाखैलै अबाव रिसिभ खालामबावनो बेलाय मालायबा हौवा मोननायखाय जोंफोरखौ बावलांजोब्बायानो हरगोन खोना दे थेवब्लाबो दाहालागै खेबसेबो हराखै आरो बियो एसेबां गाज्रि गथ'बा दे उनाव लासैनो हरगोन खोना दे दा नोंसोरजों रायजानो गिनानै रिसिभ खालामाखै बियो मोनथियालै मादै हौवा मोननायखाय बावबाय बिदिसो सानो आं बावाखै दे बे एसेबां सहस नङा जोंफोरखौ बावलांनाया थेवब्लाबो फन खालामबा रिसिभ खालामनांगौना गावगायाथ' खालामायानो दिनै आइ बिबारि ओंखाम संनो टाइम जाबाय माथो ओंखाम संनोसै दे
मादै थां नोंसोर एसे जिराय थां उन्दुयै थां आं संगोन दे। नाङाहाय आइ बेफोरबायदि जिराय जिराय जाबाय थानो बासोयो आङो। बेफोरबायदि आरामसे जिराय जिराय जाबाय थाबा अबावबा एकदम लोदोमारिरि जालांगोन आं। जागोनथ' र' थां होनबा नोङो ओंखाम ओंख्रि संहैदो। नाङा दे आं संगोन। एख'निबो मोदोम गिदिर जाया दे बे। नङाहाय मोदोम गिदिर जाबाबो फिसा जाबाबो बेफोरबायदि ओरैनो थाबाय थानो सुखुथारा आङो। एसे खामानिफोर मावनो मोनबासो गोजोननाय मोनो। दे बिदिबालाय संनो हागोन दे। औ आरोथ' नोंसा गेसावसो सङो दसेनो जाहैबायथो। औ मोननायालाय मोनो र' थाब। मादै होमबा नोङो ओंख्रिखौ संबानो जागोन दे आङो ओंखाम आरो भाजाखौ होगोन। मा जागोन मादै ना जागोन ना बेदर? नाबो दङ बेदरबो दङ नामा? औ मादै गासिबो दंजोबो दाउदैबोसो दंबावो। ना बेदरखौलाय बेसेबां जाबाय थानोलै होमबा दिनै दाउदैखौनो संना होनोसै दे बिलाहिजों। दे जागोन दे होमबा मादै जि संनो गोसो दङ बेखौनो संबानो जाबाय। आङो ओंखामखौ संहैग्रोनि र' मादै नोङो एसे जिरायथ'। दे जागोन दे। आइ अनजालु फाग्लाया न'आव थायो मारबाय ना मायोबा? जानोहाय न'आवनोथ' थांबाय खोना नङाबालाय अबाव थानो बेलाय? आं थाङालै बे थाबाथाय आं न'आव थांमारला। एसेबां गाज्रि मानसिनि मोखां नायबाय थानो हाया आङो। नोंनियाथ' नोंनि र' ओमफ्राय आंनियालाय एकदमबारे नोंसा नोम्फाखौ नायनोसो बासोबाय आं। फाग्लालै आइ सानैबो बिहाव बिजामादै एक नाम्बार फाग्ला।